खोमसि नुजोब्बाय माथो गैला मोजां नंला मोनाबायना ने मोनाबायना हेल' लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो नोंथांमोनखौ दिनै आङो मोनसे देखायनो सानदों जि जोंनि 150थि एनुवेल कनफारेन्स बेयो जोंहा दिनै मोनानिफ्राय जागायजेनगोन बेयावनो आं दोङो दिनै आं नोंथांमोननो भिउफोरखौ दिन्थिनो सानदों आरो लोगोसे आंदो सासे लोगो दोङो बियो बिनि सोमोन्दै एसे बुंगोन आरो खुलुमबाय लोगोफोर गिबिसिनथारावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय दिनैनिफ्राय बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 105 बोसोरसालिया जथुमा बियो एडेनबारि बाप्टिस्ट मण्डलियाव जानो थाखाय जागायबाय बे एनुवेल कनफारेन्सआ जानुवारि 31 2019 मायथाइनि खालारनिफ्राय फेब्रुवारि 3 खालारसिम जागोन दिनैनिफ्राय बे फारिलाइया जागायजेनबाय बेनिखायनो साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय गिबिसिनथारावनो बे फारिलाइया जेन मोजाङै जायो बेनिखायनो थाखाय बयबो लोगोसे आर'जआव हाबफैगोन बेनिखायनो साफ्रोमखौबो नैबे फारिलाइयाव फैनो थाखाय खावलायबाय आरो आंनिफ्राय बेनो गुरै खावलायनाय गासिबो जेन नैबे फारिलाइखौ नायनो थाखाय फैयो आरो माबायदि जायो बे बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि एनुवेल कनफारेन्सआ बेखौ जों बयबो नायनो थाखाय फैनो हागोन हामबायसै